I now call upon Honorable Sri Rihan Deimari, Deputy Chief Executive Member Designate, to take oath of office and secrecy as Deputy Chief Executive Member of Bodoland Territorial Council. आं रिहन दैमारी अबंगसायनि मुङाव समायखिरा लानानै बुङो आङो संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजितनि राहा बायदियै सुबुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायालासेनो गिनाय गैयाजासे आंनि हाबाखौ मावलांगोन। आं रिहन दैमारी अबंगसायनि मुङाव समायखिरा लायो दि आङो थोंजोङै आरो खेंस्लायै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा।